guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो गाइस जोङो दंफैयो दुबाइ मलावहाय स जों सानबाय मा दिनैहाय जोङो एक्वेरियाम बा जिहेतु वाटार जु बेखौहाय नायनो होननानै नै नोंथांमोनाबो एसे झलक नायनानै लादो नै बेबायदि टाइपनि जागोन आरोना बिराद गिदिर सिङावहाय बेयो जस्ट बाहेरनिफ्राय स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो लोगोसे भिडिअखौ स्टार्ट खालामनायावनो बिराद उखैबाय गेमस्रि दैमारिया बेरे बेनि थाखायनो चाइनिज पेलेसनिफ्राय नै फ्राइड राइस अरेन्ज चिकेन चिली चिकेन मायबा मायबि चिकेन आं डिसफोरनि नामखौ मिथिजोबा स बेखौहाय जाग्रोनानै लानोसै ओमफ्राय दुबाइ मला ओरैबायदि गिदिर जिहेतु बेनि थाखायनो जोङो नै बेफोरावहाय नायनानै सोलिनांगोन बा बेयावहाय मोनसे QR कड बिदि होनाय थायो बेखौ स्केन खालामबानो नोङो लकेशनखौबो माबा खालामनो हागोन आरोना नायनो हागोन स थुदो दानिया आं नोंथांमोनखौ सिङाव थांनानै दिन्थिनि भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थानो होननानै सानदों बेनो जाहैबाय दाथ' विन्टार सिजन जों स्किना ओरैबायदि ड्राइ जायो डिहाइड्रेटेड जायो माने बुंनोनो नाङा बिराद ड्राइ जायो ओमफ्राय जायखिजाया आलदा मयस्चाराइजार फुनबाबो जोंनि मेकआपआ माने मोजां जायो आरोना ड्राइ जायो गावब्रानाय बायदि जायो स' बेखायनो आङो सिगाङावहाय मेकआप खालामबाबो ड्राइ जायोमोन नालाय गुबुन मयस्चाराइजार इउज खालामनायावहाय ओमफ्राय दायो आङो नैबे क्युरस्किननि जा क्युरस्किन एपनिफ्राय डार्माट'लजिस्ट आरो स्किन स्पेसियालिस्टफोरा आंनि थाखाय कास्टमाइज खालामनानै हरदों आंनि प्रब्लेमखौ बा आंनि मोखाङावहाय मा मा जादों बेखौहाय स्केन खालामनायनि उनावहाय बिथांमोना आंनो कास्टमाइज खालामनानै हरदों क्युरस्किननिफ्राय माखासे प्रडाक्ट्सफोर स' बेयावहाय आङो दिनैहाय इउज खालामगोन क्युरस्किननि मयस्चाराइजार क्रिम आरो लोगोसे सानस्क्रिन स' बे मोननै बुस्थुखौ इउज खालामखांनानै आं जुदि मेकआप एप्लाइ खालामो अब्लाना आंनि मेकआपआ माने ड्राइ जाया गावब्राया आरोना बिराद मोजाङैनो थायो स' बेनो जाहैबाय क्युरस्किननि मयस्चाराइजारा स' गाइस दायो आङो अलरेडि मोखां सुखांखानायखा ओमफ्राय दा आङो मोखाङावहाय एप्लाइ खालामगोन फार्स्टआवनो मयस्चाराइजार स' विन्टाराव आं दहायनो खिथाखाबाय जोंनि स्किना ओरैबायदि डिहाइड्रेटेड जानानै थायो ओरैबायदि गाज्रि जायो स' बेखौ मयस्चाराइज खालामनाया एकदम गोनांथार आरो बेनि उनावनो जों इउज खालामगोन क्युरस्किननि सानस्क्रिन ओमफ्राय नै दायो आं सानस्क्रिन एप्लाइ खालामगोन सानस्क्रिन फोननायाबो बिराद दरखारि गाइस ओमफ्राय बेयो नोंथांमोना साननो हागौ बिराद दामि खोमा होननानै बेबायदि नङा अनलि 1500ल' लादों आरोना आंनिफ्राय आरो 1500ल' सेबाङाव ओरैबायदि मोनब्रै प्रडाक्ट्स मोननानै आंनि मोखाङा बिराद मोजां मोनसे रिजाल्ट मोनदों आरो स' गाइस फार्स्टआवनो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय लिंक होनाय जे थागोन ना बेखौहाय क्लिक खालामनानै नायोब्ला नोंथांमोना मोनखागोन क्युरस्किननि एपखौहाय नोंथांमोना प्ले स्ट'रावबो मोननो हागोन आरो लोगोसे एप स्ट'रावबो मोननो हागोन स' फार्स्टआवनो बेखौहाय साइन इन खालामनांगौ मबाइल नाम्बारखौ होनानैहाय मबाइल नाम्बारखौ होदो ओमफ्राय भेरिफिकेसन कड फैगोन नै आंनाबो फैबाय आं नोंथांमोना निउलि भेरिफिकेसन कड फैनाय नाम्बारजोंहाय खालामनानै होदों ओमफ्राय बेयावहाय नामखौ होदो चुज इयर जेन्डार ओमफ्राय हिन्जावसानिबा हिन्जावसानि हौवासानिबा हौवासानि स' आङो होबाय ओमफ्राय इयावहाय एजखौ सोंबाय नालाय ओमफ्राय एजखौ होबाय ओमफ्राय नोंथाङा फेसनि माने सलिउसन नांगौ ना हेयारनि प्रब्लेम जादों बेनिखौ होनांसिगौ आरोना स' आङो फेसनिखौ होबाय ओमफ्राय आं बेयावहाय होबाय बेटार एन्ड हेल्दियर स्किन स' आंनाथ' बिदिसिबां प्रब्लेम गैया नालाय जास्ट हेल्दि स्किननि थाखाय आङो होबाय आरोना नेक्स्टखौ थुबाय ओमफ्राय बेनि उनावहाय डार्माट'लजिस्टजोंहाय नोंथांमोना डाइरेक्टलि रायज्लायनो हागोन आरोना चेटिं खालामनो हागोन माने मा प्रब्लेम जादों बेवहाय सोंबाय थागोन दे नोंथांमोना माने मा बुंगोन मा थागोन बिदि साननो नाङा बेवहाय अपसन फैखायो आरोना मा जादों बा मानि प्रब्लेम गैयाबा गैया दंबा दं बिदि स' नोंथांमोना अपसन फैनायखौ होलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय नै फट' लानाय जागोन आरोना दायो उइदाउट मेकआपसो हरनांगोन जेबो देलायनाङा आरोना स' नै आं दायो फट'खौहाय हरबाय आंनिखौहाय ओमफ्राय आंना मा प्रब्लेम्स दङ नै ओंखारबाय आंना दा आङो उइदाउट हरदोंमोन नालाय उइदाउट मेकआप ओमफ्राय मा प्रब्लेम ओंखारो बेखौ डाइरेक्ट नुजाथि फैयो आरो माने साइडनिफ्रायबो लागोन आरोना ओमफ्राय नै आंना मा प्रब्लेम नुजायो स' बेफोर प्रब्लेमखौ नायनासो बिथांमोना बे प्रडाक्ट्सफोरखौहाय कास्टमाइज खालामनानै हरो बिदि नङा जे आंनो जायखौ हरदों बेखौ नोंथांमोननोबो हरगोन बिदि नङा आरोना
ओमफ्राय नै फट'खौ स्केन खालामखांनायनि उनाव प्रब्लेमसफोर मोनखांनायनि उनावबो बिथांमोना माबा माबि कुइसनफोर सोङो ओमफ्राय बेनि सोंनायनि उनावसो नै मेन प्रब्लेमा नुजाबोयो आरोना मेन कनसार्नानो जाहैबाय डार्क स्पट्सफोर आंना बेखिनियानो आरोना प्रब्लेमा बेवहाय गावबा गावनिया गावबा गाव ओंखारगोन आरोना नै डार्माटलजिस्ट बिदि स्किन स्पेसियेलिस्टफोर दंखायो आरोना ओमफ्राय नै मानसिफ्रा बेसे फट' खेबै खेबै हरो बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोना जा फट' खेबनानै हरगोन बियो शेयार जानाय नङा आरोना बे सिकिउरलि माने बिदि थागोन ओमफ्राय बेयावहाय मा बिथांमोना जोंनि थाखाय किटखौ कास्टमाइज खालामगोन बेखौ नै नुजाफैबाय स' बेखौहाय नोंथांमोना अर्डारावहाय अपसनावहाय थुदो थुनानै नोंथांनि लकेसनखौ होनानै होदो एड्रेसखौ होबानो नोंथांमोननि एड्रेसाव थांगोन आरोना नोंथांमोना पेमेन्टखौ खालामना होबानो जाबाय स' बेखौ फोनखांनायनि उनाव आङो दायो मेकआप एप्लाइ खालामगोन मेकआपआ माने बिराद मोजाङैनो फुल डे माने स्टे खालामगोन आरोना ड्राइ जानाय नङा पेचि जानाय नङा ओमफ्राय नोंथांमोना बेखौहाय क्युरस्किन एपखौ इउज खालामोबा न'निफ्रायनो नोंथांमोना नोंथांमोननि मोखांखौ स्केन खालामहोनानै डार्माटलजिस्ट बा स्किन स्पेसियेलिस्टफोरा नायनानैहाय नोंथांमोननि थाखाय कास्टमाइज खालामनानै हरगोन स' नोंथांमोना समाबो बारग'बाय माने समाबो थाबाय आरोना सम माने आलादा जायगायाव थांबाथ' नोंथांमोननो सम नांगोन आरो लोगोसे रांबो नांबावगोन स' बेयावहाय न'आव थानानैनो नोंथांमोना पारचेस खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना आंनि बे गेम्स 300 क'डखौहाय इउज खालामनो दाबाव फार्स्ट 50 जना बेयावहाय डिसकाउन्ट मोनगोन स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो पारचेस खालाम So guys बे वाटार जुखौहाय मलावहाय जुदि हाबफैयोबा बाहेरनिफ्रायबो नायजायो बाहेरनिफ्राय नायबा नैबे ससेसिमल' नुयो आरोना ओमफ्राय सिङावहाय जिहेतु वाटार जुखौ नायनोबा टिकेट दाननांगौ बेयावहाय स' टिकेट दाननोसै आरोना जोङो आरो टिकेटआ बेसे दाम बेसे मा नोंथांमोना नायबाय थाबानो मिथिगोन नै गाइस जोङो टिकेट दाननो थाखाय लाइन जागानानै दङ आरोना बेयावहायबो नोंथांमोना अनलाइन बुक खालामाबाबो बेयावहाय अन दा स्पट मोनखायो आरोना मान दाम लाबाय नै 498 टटेल $498 दिरहाम आरोना सानैजोंहाय होमबा नोंथांमोना केलकुलेट खालामदो 498 दिरहामखौ माबाजो 498खौ 24 जो इन्टु खालामबानो मोनगोन आरोना इन्डियान रुपिसआ बेसे मानो अरिजिनेल नङालाय हनै मालि नामालै इखौ दोननाया आय' माल नङा माल
guys नै दायो जोङो next floor-आवहाय थांगासिनो आरोना गोजौआवहायबो दङ माखासे नाफोर जुनारफोर मा दोङो नायनोसै नोंथांमोनाबो थुदो आंजों लोगोसे नै सिं मोजां रोखोमै नायनाय इथिं हनै वाव नायनाय जि मोजां सानस्रियो Ayo, si moza sansıyor. Si moza. Ali? Ne de bu sosyal mı? Ne şey moza? çok geliyor şu böyle geliyor. Si moza tanına? Ayo, nene. Nene sansıyor no? Ayo, içine de mi bile? Oi, Susan. Iya, moza ka.
Buraya orijin kam. Evet, birat moja montole. Naina, baby. For this ticket, have to pay extra for it. Okay, please come this side. Mabayar tayo malah sang patta kan na. नाय दायो जोङो नाफोरखौ नायखांजोब्बाय दायो जोङो पेंगुइन कफआवहाय थांगोन आरोना बेयावहाय पेंगुइन नुनो मोनगोन फिसा फिसा दङनो नै गाइस बेयावहाय नोंथांमोना स्कुबा डाइभिंबो बिदि एक्सपिरियेन्स लानो हागोन आरोना मानो होननानै बुङोबा बेयो बिराद गोथौ नालाय बिराद गोथौ बिराद मोनबासो फ्लोर जागोन नामाथाय आं बारा मोजां मिथिया खिन्थु बिराद गिदिर आरोना ओमफ्राय जोङो सिगाङावनो एक्सपिरियेन्स दंखायो नालाय बेखायनो जों खालामासै जास्ट आं नोंथांमोननो दिन्थिनानै होबाय नोंथांमोना जुदि फैयोबा जुदि एक्सपिरियेन्स लानो लुगैयोबा खालामबानो जाबाय ओमफ्राय नै गाहायावहाय बिदि ट्रान्सपेरेन्ट ग्लास दङ आरोना ओमफ्राय बेथिं नै दैया बेथिंहाय डाइरेक्ट नुहुरखायो बिराद गोथौसिम दङ आरोना ओमफ्राय बेयावहाय बेबायदि दैयावबो ओंखारनानै नायनो हायो आरोना स्नर्कलिं खालामनाय बायसा बिदि ग्लास होयो बेजोंहाय नायनो हायो ओमफ्राय जों थाङासै बेखौबो जों एक्सपिरियेन्स दंखायोमोन नालाय बेनि थाखायनो आरो बारे बारे मा खालामबाय थानो सेम होननानै जों थाङासै आरो So guys, नै आं बिराद हेपि मानो होनोबा आं पेंगुइन नुफेराखैमोन नालाय एबारसो फार्स्ट टाइम दुबाइयाव नुबाय गाइस आयौ बेबो बेबि पेंगुइन जि किउट खामोन ओमफ्राय जि गुसुआवसो दोनो आरोना बिसोरथ' थान्दायावसो थायो नालाय 20 minutes inside, and you get the chance to know more about them and meet the trainer as well. That will be additional 100 if you're interested. Alright, let's see now the jellyfish area. Wow, ओमफ्राय नै गाइस जोङो गाहायनि फ्लोरावहाय फैबाय ओमफ्राय बेयावहाय माखासे नाफोरखौबो दोनना होबावदों आरोना इमान जे गोथौ इमान जे गिदिर बानायदोंना वाटार जुखौ आयौ मा होननो आसरित दुनियायावहाय नाम्बार 1 गिदिरसिन मलानो जादों दुबाइ मल अब्ला नों साननानै बे दैया बोरैबा गोलैनांगौबा बा बोरैबा ब्रास जानांगौबा सेस लोमसावजोबगोन आरोना डेन्जार जोङो नै बेयावहाय गुफुर खासेव नुदों आरोना आसरित आं दिनैसिम गुफुर खासेव नुवाखैमोन ओमफ्राय ओंखारखोनो बोआसै आं दसेल' भिडिअ लानो हाबाय नोंथांमोना नुफेरदों नामा देलाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहर गुफुर कालारनि खासेव नुफेराखैमोन आङो बे फार्स्ट टाइम
ओमफ्राय नै गाइस बेखौ नुनानै आसरित जादों आङो बैयावहाय लिरनाय दंमोन साइडआव खिन्थु ओरैबायदि गिदिर जायगायानो माने बेखौबो नायबाबो माने ओरैबायदि टाइम नांगौ बेनि थाखायनो टाइमा एसे सर्टमोन नायनाय जायासै आरोना नोंथांमोना मिथियोबा बेखौ मा होनो नामा मा होनो बेखौ आंनो खिथाहरलाय माने बेयो लैथोआव थाग्रा आरोना नै माबायदि डेन्जार माने मानफायाखैब्रा इथिंलाय हनै जि गोदोरखा आयौ बे दै सिङावथ' जायो बिराद गोदोर नामा Too good. हा More good. You only didn't matter something. माने इमान गोदोरलाय कक्रडाइल गोलेर नै जि गोदोरखा But you want to do? माबायदि मोनखो माबायदि मोनखो फैलाय मोनसे मायाव थांगोन नोंसोरा जि समायना आयौ जायगाया जि मोजांखा थान्दासो मोजां मोनखाबाय मालाय गारिया नै वाव